गाइसमोन काति गासानि नामाव माने गय जरा फाथै जरा होनानै गलियाव लगायनाय जाबाय आरोना माने गासैयावबो लगायखांबाय जोंहा बेखिनिखौ आं भिडिअ लाबाय आरोना माने आगोलनि नेमैबा माने काति गासानि नामाव नै नारें दुम्ब्रा सिथासे नांगौ बेनिफ्राय बिदि गय जरा फाथै जरा बुट मुग थालिर होबाय आगोलनि बायसाबा थाइगिरनि खङाव होनांगौ आरोना माने साथिखौ लगायनांगौ नै जोंहा बेयावनो लगायदों गाइसमोन माने बिदि थाइगिरनि खङावनो बे खंखौ जिरनानै सिथासे बानायनानै बेयावनो थाव होनानै लगायनाय जाबाय आरो गाइसमोन अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय सोरा माने थाइगिरनि खङाव होदों अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय बिदिबा नायनानै लादो। गाइसमोन लामायाव होनोसै दिनै काति गासानि बिदि माबायाव होनोसै आरो माने दना दाननानै होनाय जायो ओमफ्राय दा बेखौ लामायाव होनो नागिरदों जोङो साथि